जों दिनै मिरु आफादजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद जथायैनो दिनैनि बे 53rd वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे एबा मुलुगनां आबहावा सानखौ जों बिनि थाखायनो फालिनाय जादों। जा गाहायावबो जों बेनाराव मोनसे थीम होनाय जादों जिहेतु क्लाइमेट एक्शन। बिनि ओंथियानो जाहैबाय दासान्दि जोंनि मुलुगनां भारतल' नङा मुलुगनाङावनो मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि सोमजिनो हादों एनभायरनमेन्टखौ लानानै, जेरावहाय नोंहा सान्दुङा नांगौनिफ्राय बारासिन होयो, जायखौ जों हिट वेव बुङो, आरो अखायाबो नांगौनिफ्राय होयो। माने नर्मेल नंला बुस्थुआ, गासिबो एबनर्मेल जाबाय, बेलेन्स गैला, इक'सिस्टेमफोरा मोजां नंला। मानो बेफोरबायदिनि जाहोना जाहैबाय जोंनाव दंफां लाइफांफोरनि बहुद खम जालांबाय। दंफांफोरखौ मानसिफ्रा दानदों। नोंहा रिजार्भ फरेस्ट एरियाफोरखौबो दानफायनानै मानसिफ्रा बेखौ गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय बाहायदों। बेफोरावबो खथि जादों। लोगोसे बेजों दानफायनाय लोगो लोगो वाइल्ड लाइफआबो मोनसे खहा फैयो। जिब जुन्थु जेराव थायो बिथांमोनखौबो जों बिसोरनि माबाखौबो थांनानै थानाय जि बेबस्था जों बेखौबो मानसि माहारिया बेखौबो जों धंस' खालामना होनाय जादों। बिनि जाहोनावनो जों नुनो मोनो मालाबा मैदेरफोरजों मानसिफ्रा भुगिनांगौ जायो। जानाया बेसाद गैला, गाहायाव फैसिगोन, मालायनि खेथि बायदि धंस' खालामसिगोन। गेजेर गेजेर नुनो मोनबावदों थिग बिदिनो मानसिफोरनि जिउबो खहा खालामनाय नुदों। दा बेफोरखौ जों गासिखौबो बेलेन्सआव खालामनो थाखाय नैबे क्लाइमेट एक्शन होननाय जि बुस्थु, माने दा बुहुमाव मानसिफ्रा सांग्रां जानांसिगौ, सुबुं माहारिया सांग्रां जानांसिगौ। जों दिनैनिफ्रायनो मावनांसिगौ। मानो होनबा दिनैनिफ्राय जों मावाबा इयुन भबिस्वतआव बेफोरबायदि क्लाइमेट बा आबहावा जि एनभायरनमेन्टआनो जोंखौ मानसिखौ माने मोनसे मोजां थासारियाव लाबोनाय नङा। जों बे बेलेन्स नङै मोनसे मुलुगाव थानानै, आबहावायाव थानानैनो जों जोंनि जिउखौ मोनसे समाव खहा खालामनो गोनां जानो हागौ। बेनि थाखायनो नैबे हाबाफारिखौ मावनाय जादों। मेसेजआ बेनो, बर' माहारियारि फरायसा आफादा जिल्ला आफादल' नङा, थांनाय 28 एप्रिलाव जों मोनसे ग्रिन बड'लेण्ड मुभमेन्ट लादों, जेराव जों 9 लाख दंफां सेप्लिंस बा फुलिखौ जों गायनाय जादों। ओंथिया बेनो, जि गोमालांनो हमनाय मिथिंगा बा एबनर्मेल क्लाइमेट बा आबहावा बेखौ सोलायफिननायनि जि थांखि, बिनि थाखायनो जों बे ग्रिन बड'लेण्ड मुभमेन्ट बा 9 लाख दंफां हाबाखौ जों मावदों। बेखौ जोङो थांनाय 28 एप्रिलनिफ्राय क'क्राझाराव सिखना बिसमुरि रेन्जनि आन्दाराव सिखना जोहोलावनिफ्राय जागायनानै दिग्लि जाय होननाय मोनसे एरियानिफ्राय जागायनानै जोङो बिनिफ्राय जोङो चिराङावबो बेखौ जोङो दाउखा बाहा, लोगोसे थांनाय भुटान चौकि मानास बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो जों गायबाय। आरो गाबोन 6 तारिख, दिनै 5 जुन वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे, गाबोन 6 तारिख जों तामुलपुराव बे हाबाफारिखौ लागोन। बेनो मेसेजआ बेनो, नैबेनो आं दहाय सिगाङाव बुंना थांखाबाय जे मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिनो हागौ। जेरैहाय आं बुंखाबाय एक्सेस हिट वेभ बा सान्दुं दुंनाय, अखा बारा हानाय, आरो लोगोसे नों हा खुरखानायफोरबो, जेरावहाय दंफां गैयाबा, आं दहाय बुंबाय दंफां दानबा नोंहा खायसे जायगायाव नों दैखौनो मोना, दंफांनि रोदाफोरासो दैखौ बोखांना लाबोयो। दा बेफोरबायदिनो मानसिफ्रा खहा जानो थांगासिनो। थिग बेबायदिखौनो साननानै जों नैबे बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैनिल' नङा, जों बे बुस्थुखौ नैबे दंफां गायनाय हाबाफारिखौ जों नैबे क'क्राझारनि सिडली सिखना रेन्जनिफ्रायनो जों बेखौ जागायबाय। आरो बे 9 लाख फुलिया जोबागौ माने बे बोसोरनैबो थांनो हागौ, 1.5 बोसोरबो थांनो हागौ, बे मथथे जों गायलांबाय थागोन आरो।